खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै भिडिअखौ जागायजेननाय सिगां आङो थांनाय भिडिअनि किसुमान कमेन्ट्सनि एन्सार होग्रोनि आरो बिनि उनाव जोङो जागायगोन जोंनि दिनैनि टपिक्सखौ लानानै। आरो बै थांनाय भिडिअआव गोबाङानो आंनाव सोंहरदो जे सोरबा सोरबा फैनो लुगैदो बे जायगायाव बा खामानि मावनो फैनो नागिरदो आंनि नाम्बार नांगौ। दा नाम्बारखौ आङो माबोरै हरनो? जुदि नोंथांमोननि नाम्बारखौ हरोबा आं पार्सनेलि नोंथांनो नाम्बारखौ बा वाट्सएपजों जोङो रायज्लायहरनो हागोन बा कलबो आङो खालामहरनो हागोन। नाथाय बेफोरबायदि ससियेल मिडियायाव आंनि नाम्बारखौ हरनानै गोबां सुबुंफोरानो फन हरगोन, बिराद डिस्टार्ब जागोन। गतिके जाय हयथ' आंजों डाइरेक्टयै रायज्लायनो लुगैमारदोंबाथाय बै कमेन्ट्सनि थ्रुयैनो नोंथांमोननि नाम्बारफोरखौ हर। नङाबाथाय नोंथांमोना इमेल आइडिखौ मिथिबाबो आङो बै इमेलनि थ्रुयैबो नाम्बारखौ हरनो हागोन। नाथाय आङो बेफोरबायदि ससियेल मिडियायाव नाम्बारखौ होनो लुगैयाखै। आरो लोगोसे गोबाङानो सोंबाय जोङो नोंथाङा बेसेबां दरमाहा मोनो? आरो दरमाहानि बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय, हौवा मानसिफोरखौ जेब्लाबो बेसेबां खामायो बेसेबां दरमाहा मोनो बेखौ एक्सुवेलि सोंनाङा। मानोना सासे हौवा मानसिया जेब्लाबो गावनि थाखाय बियो खामाया। बियो जेसेबां खामायगोन न'खरनि थाखाय खामायगोन, जेसेबां बियो रां मोनगोन गावनि गथ' गथाय बा हिन्जावनि थाखाय बियो खामायो, जेब्लाबो निजेनि थाखाय जे आंल' हारसिं बै थाखा फैसाखौ लाजोबगोन। बे जेसेबां बेमार आजार जाबाबो बियो जि खामानि मावो बियो टटेलि गावनि फेमिलिनि थाखायनो मावो। बिनि थाखायनो जियानो खामायाथो बियो निजेनि फेमिलिनि थाखाय खामायो। बे बाथ्राखौ एक्सुवेलि रावनोबो सोंनो हामा आरो सोंनाङाबो बे बाथ्राखौ। आरो नोंथांमोना थेवबो मिथिनो लुगैनाय हिसाबै आं नोंथांमोननो खोन्थानि, आङो आरामसे जायै लोङै माने एख' टेनसन गैयै थानो हायो। आरो बिनिफ्रायनो एसेमान जमा जरिबो जाहोलाङो। बेखिनिसै दिनै जोङो रायज्लायगोन। एक्सुवेलि गोबां सुबुंफोरानो आजिखालि बुंनो नागिरो जे जोंनि आसामाव मानो कम्पानिफोर थाङा, बा जोंनि इन्डियायाव चाइनानि बायदि मानो गेदेर गेदेर कम्पानिफोरा फैया, मानो गुबुन हादोरनि इमान गेदेर गेदेर कम्पानिफोरा बै चाइनायाव थांनानै इन्डास्ट्रि बहायहैयो। आरो नोंथांमोना दासान्दि मिथिगो चाइनाया बिराद माने गेदेर एरिया बिसोरो काभार खालामनानै दोनदो बिजनेसजों। गोबां सुबुंफोरा जोंनि इन्डियायाव बयकटबो खालामनो नागिरो जे चाइनानि बुस्थुफोरखौ रावबो बायनाङा। नाथाय चाइनानि बुस्थु बायाबा जोंनि इन्डियाया सलायनोनो हानाय नङा। नोंथाङा आरो मा सेफायगोन? गंसे गंनै टिभि सेफायगोन बा गंसे गंनै मबाइल सेफायगोन। नाथाय नोंथांजों माने नांजाबफानानै थानाय गोबां ओरैबायदि बेसाद दङ जाय बेसादा सब चाइनानिफ्रायसो फैयो। गतिके जायखिजाया बेफोरो उननि बाथ्रा। नाथाय दिनैनि मेन टपिक्सआनो जाहैबाय जोङो चाइनानि बायदि जोंनि इन्डियायाव मानो बेफोरबायदि कम्पानिफोरा फैया। जोंनि हादोरावबो बेफोरबायदि गोबां कम्पानि जाफैबा जोंनि इन्डियायाबो गोबां डेभेलप जागौमोन। आरो बहुद माने जेसेबां दा खामानि दामानि गैयै सेंग्राफोर दोङो बिसोरो खामानि मावनो हागौमोन, जेबो टेनसन जानाय नङामोन। बयनिख्रुइ सिगां चाइनानि बिसयै आं फंनैसो बाथ्रा बुंनि नोंथांमोननो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, मानोना आङो एकदम रियेल बाथ्रा बुङो। आरो बे बाथ्राफोरखौनो किसुमाना सयज' हाया आरो हायियाव माने आंजों कमेन्ट्सआव गाज्रि गाज्रि लिरनानै हरो। बेफोरबायदि हरनानै जेबो लाब गैया। मानोना बे मोनसे ससियेल मिडिया, आरो ससियेल मिडियाया जाबाय ओरैबायदि आंनि गोसो, आं जि होनो लुगैयो आं बेखौनो होनगोन, जि बुंनो लुगैयो आं बेखौनो बुंगोन। दा चाइनायाव सरकारा ओरैबायदि स्ट्रिक्ट,
जे अबेबा कम्पानि बेयाव थांहांदो अब्ला बिनो मा नांगोन सिगां बिनो मोजां लामा नांगोन लोगोसे बिनो जायगा नांगोन आरो बिनो लेबार नांगोन दा बेखिनियाव बिदि बिथांमोना खालामनानै लादो चाइनायाव जे अबेखिनि जायगा नांगोन चइस खालामफै कम्पानिखौ लेंहरनानै बेयाव जायगाखौ खोन्थिगोन आरो खोन्थिनायनि उनाव बे हाया सोरनि नामाव दोङो बिसोरखौ सब जायगाखौ खालि खालामनानै होगोन आरो कम्पानिखौ बुंगोन नोंनियाव कम्पानिया बहायफै फैसा गैया रां गैया जोंनिफ्राय लन ला खोथा गैया लेबार नांगो अबे माबायदि लेबार नांगो बासिनानै ला सोरबा खामानि मावाबा बहननानै हर नाथाय जोंनि इन्डियायाव माने बै चाइनानि माने उल्थायाव थाङो जोंनियाव जुदि सोरबा बिदि सरकारा जबरदस्ति सोरनिफ्रायबा हा लानो गिरबाथाय बिराद गेदेर हांगामा जागोन ना एकदम सोरबा अपोजिट पार्टिफोरा फैनानै बै जायनि हा बिसोरजों थाफागोन लोगोसे गन्डगल दुनियानि जामेला आरो बै जामेलानि थाखायनो सरकारफोराबो बारा दिमाग लगाया था नोंसोरनो जुदि खामानि नाङाबा बै हा दब्लायसेखौ लानानै नोंसोरो था जि खालामना जायो जा नाथाय किसुमान बाथ्राफोरखौ जोङो बुजिना लाबाथाय बै हाखौ जुदि जोङो कम्पानिनो हगारनानै होयो आरो बिसोरो ओरैनो लाया नोंथांनि हाखौ बिसोरो रां होनानैसो नोंथांनि हाखौ लागोन मोनसे सरकारि रेटआव माने सरकारनि दामा जेसेबां हयथ' नोंथाङा ओरैनो फानोब्लाथाय 2 लाख हमना ला नोंथांनि हानि रेटआ सलायबाय दङ नाथाय सरकारनि रेट हिसाबै फानबा नोंथाङा बारा गोबां मोना 80,000 70,000 बिदि मोनगोन नाथाय नोंथांनि लसआ बेसेबां 1.5 लाख लसो जुदि बै कम्पानिया बै जायगायाव जफैयोबा नोंथांनि न'खरजों लोगोसे आरो बेसेबां गोबां सुबुंफोरादि बेयाव खामानि मावनानै जालांनो हागोन जुग जुग बे कम्पानिया जेसेबां बोसोर थागोन आरो कम्पानि गंसे गेदेर कम्पानि जेब्ला जयो बे कम्पानिखौ इमान थबनो बन्द जानायनि कुनु लामा थाया मानोना बिहाबो इमान गोबां रां इनभेस्ट खालामदों बेयाव दा जाबाय लामाफोरा मा लामाफोरा जेब्लानो कम्पानि फैयो लामाफोरा जाहोलाङो बेफोरो बारा मेजर प्रब्लेम नङा बयनिख्रुइ मेजर प्रब्लेमा जाबाय जोंनि इन्डियानि जि बादुला माने कर्मचारिफोरा खामानि मावग्राफोरा नोंथांमोना न'फोराव खायफोरा खामला लादों बिथांमोना मिथिगो जे बेसां टाइम पास दि खालामगोन फुङाव थांगोन एबो 10-15 मिनिट लेटै थांगोन सिगांथ' कुनु दिन थाङा 10-15 मिनिट लेटै थांनानै आरामसे जना दसे सादा नागोन सादा नानानै दसे रायज्लाय सिन्ता खालामगोन इन्जिनियार दिमाग लगायगोन मा रखम मावनांगोन मा बिनि उनाव लासैनो गामसाफोरा जानजियाव खानानै खामानियाव नांनायाव जाहैबाय ओजों 9टा आरो मिस्ट्रिफोरखौथ' आरो बुंनानै लाबानो गैया एकदम हाथ्रि दिहुनगोन माबा उनगोन करद उनगोन मादि माने बाहाना खालि टाइम पासल' जानांगौ जुदि नोंहा हाजिरा लादोबाथाय आरो थिका लादोबा आरो बेखौनो सानथाम सानब्रैयावनो मावजोबनानै फोजोबनानै थाङो ओरैबायदि मानसिफोर आरो चाइनायाव बे केसा सलाया चाइनायाव माने टटेलि स्ट्रिक्ट जुदि खामानि मावनो गोसो दोङोबा माव मोजाङै आरो मावनो गोसो गैया खाट जोङो इन्डियायाव ओरैबायदि जाहैयो जे मोनसे टारगेट होयोना जोङो दा इमान बोसोर आङो कम्पानियाव दा खामानि मावबाय दङ आं मिथिगो मोनसे टारगेट थायो जे घन्टासेयाव मिसिंनिफ्राय टाइमखौ दिहुननाय जायो जे मोनसे बुस्थुखौ बेसेबां मिनिटआव बा बेसेबां सेकेन्डआव बे मेसिना मोनसे पार्ट मारियो ओइ हिसाबै मोनसे टारगेट सेट खालामो बिथांमोना जे 1 घन्टायाव सासे मानसिया बाथरुम होनो थांनानैबाबो हमना ला 50टा बुस्थु बानायनांगोन आरो बै 50टाखौ बानायनानै बियो हासुनोबो थांनो हागोन बा बियो दसे रेस्टबो मोनगोन अब्ला 50टा करे हिसाबै 8 घन्टायाव जाहैयो 400टा नाथाय जोंनि जि अपारेटरफोरा ओरैबायदि जे
बिनि उनाव सासे मानसि नांफाबायानो थानांगोन आरो बै नांफानायानो जाबाय आंनि खामानि आङो कम्पानियाव सिगांनि भिडिअ'आवबो नोंथांमोननो खोन्थाखादों 35 जन आंनि सिङाव खामानि मावो माने এই खर'निफ्राय এই खर' मोनसे लाइनथ' फारसेनिफ्राय बुस्थुआ बानायबोयै बोयै बोयै लास्टआव फाइनेल जोङो टिभिएसनि फ्रेम बानायो बाइकनि आरो बै 35 मानसिजों ओरैबायदि खर' गुदुं जायोना माने मोसौ गुमबाबो इमान टेनसन गैया मोसौफोरखौ हेगारना दोनबा मालाय गावसोर जानानै टाइमाव न'आव फैफिनो खिन्थु बै मानसि सालायनाया ओरैबायदि माने खर' गुदुं जायो माने बुंनानै लाब गैया सोरबा सादा नाबाय दोङो सोरबा आं जुदि गैयाबाथाय ओइ उनखैजा खनाफोरखैजा जनानै थागोन सोरबा लेक्सार होबाय थागोन खामानिखौनो मावा मथथे खासे नेबाय थानांगोन बिसोरनो अब्लासो बिसोर माने खामानिखौ मावगोन अब्ला बेफोरबायदिबा बे जोंनि इन्डियाया माबोरै डेभेलप जानो आमेरिकायाव 8 घन्टानि सायाव 1 मिनिटबो रावबो खामानि मावा नाथाय बै 8 घन्टायाव बिथाङा एकदम प्रपारलि खामानि मावनानै बिथांमोना थांगोन जेसेबां गावनि खामानि बेखौ रावबो बुंनोबो नाङा खोन्थानोबो नाङा टाइमनि 10 मिनिट सिगांनो फैगोन फैनानै गावनि खामानिखौ स्टार्ट खालामगोन स्टार्ट खालामना बै 8 घन्टानि मोनसे जि टारगेट बे टारगेटखौ बिसोरो मावनानै 1 सेकेन्डबो माने बिसोरो वेस्ट खालामो नाथाय जोंनि इन्डियायाव दा जि नुदों जोङो नुबाय थानाय ओरैबायदि टाइम पास खालामनाय आङो गेजेर गेजेर सह्यआनो जाया आंबो खामानि मावदो नाथाय आङो जेब्लाबो बेफोरबायदि टाइम पास खालामथाराखैमोन आरो सब समावनो निजेनि खामानि होननानै आङो जि खामानि होदो आङो गोदो आंबो हेल्पारमोन हेल्पारनिफ्राय वेल्डार जादों वेल्डारनिफ्रायनो आङो खामानि सोलों टीम लिडार जानानै दा गोदोनि जि कम्पानियाव दंमोन आङो बै कम्पानिखौ सोलायनानै गुबुन कम्पानियाव थांदो मानोना मोनसे कम्पानियावनो थाबाय थाबा माने एसेल' बिसोरो प्रमोशन खालामो माने रांखौ एसेल' बारायो आरो बिनि थाखायनो एबार डाइरेक्ट आङो बेलेग कम्पानियाव थांनाय लोगो लोगो मिसाखौ मा होनो नोंथांमोननो खमसे खम आङो 10,000नि डिफारेन्सआव आङो बै कम्पानियाव थांदों दा जायखिजाया जोङो चाइनाजों माबोरै तुलना खालामनो जोंखौ आजिखालि गोबां सुबुंफोरा जाबायदि बुङो जे चाइनाया इन्डियाजों पात्ता मोना थांनानै नाय चाइनायाव वाट्सएप गैया फेसबुक गैया इउटुब गैया बिसा मालाय गासै बेफोर एप्सआ बै निजा बानायखानाय गतिके बिसोरनि जि सुबुंफोरनि डाटा बै डाटाया रावनावबो गुगोलनावबो गैया रावनावबो गैया बिसोरनि क्रोम ब्राउजारानो बेलेगखा नाथाय जोंनि इन्डियानि सुबुंफोरनि गासै डाटायानो सोरनि आखायाव दोङो गुगोलनि आखायाव दोङो गुगोला जुदि गाबोननो बुङो जे बै माबाखौ बन्द' खालामना होगोन नोंसोरनाव लोगो लोगो जोंहा लामायानो गैया जागोन मा खालामगोन मा मागोन सब बुस्थु आजिखालि नोंथांमोना मिथिगौ इमेल आइडियाव माबोरै सेभ जानानै थायो आरो बेफोर बुस्थुआ गैया जानाय लोगो लोगो जोंनि अबस्थाया बिराद डेन्जारास जागोन नोंथांमोना भाबिसनो हायो जेराव आजिखालि स्मार्टफनाव गासैबो सब बुस्थुखौनो होनानै दोङो माइक्रसफ्टआनो जाथे बा बे जिमेलानो जाथे गुगोलानो जाथे बेफोरो सब गासैबो बै आमेरिकानि आन्दारावसो हाबनानै दोङो आरो बै आमेरिकाया जोंनि गासै डिटेल्सफोरखौ बिनि थाखायनो मिथिनानै मोनो आरो आं इन्डिया सरकारखौबो खावलायहरो जे जोंनि इन्डियायावबो सेपारेटै बेफोरबायदि एप्सफोरखौ बानायनांगौ सेपारेटै जाहाथे जोङो रावनिबो सायाव माने फोथायनो दरखार गैया रावनिबो सायाव बिसास खालामनो दरखार गैया जोङो जोंनि एप्स जोंनिनो गासैबो इमेल आइडि जोंनिनो सब बेफोरो जोंनि जेब्ला जागोन ना जोङो अब्लासो सोरबा गुबुन हादोरजों पात्ता होनो हागोन दानिया दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आङो नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोदों माबोरै जे चाइनानि मानसि आरो चाइनानि जि डेभेलप जाबाय दोङो चाइनाया बेबायदि जोंनि इन्डियाया मानो जानो हायाखै आरो बयनिख्रुइ गेदेर बाथ्रायानो जाबाय बेनो सरकारफोराबो इन्टारेस्ट होआ मानोना दावराव दावसि बाद दोन गाबोननो ओइ
खामानि मावग्रा माबाफोरा आबादारिफोरा गासैबो स्ट्राइक खालामगोन माबा खालामगोन बेफोरबायदि थिग बिदिनो कम्पानिफोरावबो बिदिनो जायो जेब्ला न'निफ्राय मानसिफोरा ओंखारनानै फैयोना जेब्ला थाखा फैसा गैया कुनु मथे गारि भाराखौ लानानै बिसोरो तामिलनाडुआव फैयो साननानै नाय नोंथांमोन तामिलनाडुआव फैयो कुनु मथे भाराखौ सोरनिफ्रायबा धार लानानै बा गावसानि निजानो जाथो एसे रां लानानै इयो जेरै थेरै फैगोन जे बियो फार्स्ट दरमाहा मोनगोन ना हमना ला 20,000 मोनबाय बा किसुमान कम्पानियाव खम मोनो जेरै गोदान गोदान फैनाय हेल्पाराव सोना होयो नालाय 15-17 बिदि मोनगोन बै रांखौ मोननाय लोगो लोगो बियो मालिकसो जाबाय किसुमान ओरैबायदि कम्पानियाव माने लिडारगिरि खालामनो गिरो जे ओइ गाबोन रावबो फैनाङा कम्पानियाव माने एसे बाराद्राय बुंबाथाय सोरखौबा रायबाथाय बेफोरबायदि बिसोरो टिम बानायनानै कम्पानिखौनो बन्द खालामनो माने सेस्था खालामो बिसोरो नाथाय बिसोरो दिमागाव थाया जे गावसोरसो साननै जुदि जना थानांगौबा थाइसेबो मोननाय नङा आरो कम्पानियालाय मा इमान करोड़ टाका होनानै कम्पानिया इनभेस्ट खालामदों गुबुन कन्ट्रेक्ट लागोन बियो माने गुबुन कन्ट्रेक्टर लाबा बियो आरो मानसि सोनानै होफैगोन मा गेदेर बाथ्रा बियो नाथाय मा खालामनो गोरिब मानसि माने फिसा फिसा साननायफोरानो गोसोफोरानो बिराद फिसा फिसा आं जोंनि मोनसे खामानि सानफ्रोमबो थांनानै जोङो फुङावनो मिटिं लानांगो बै गासै सुबुंफोरखौ मिटिं लानानै बिसोरखौ माने बुजायनांगो ओरै थोरै मावनांगो मैयानि बानायनाय बुस्थुआव ओरै थोरै प्रब्लेम फैदो बै बुस्थुआ जाहाथे दिनै जाया खामानिफोरखौ ओरैबायदि मावनांगोन दिनै एसां जोंनि टारगेट এইखिनिखौ जोङो बानायनांगोन बेफोरबायदि जोंनि बुजायनाय बा ओंखाम जानाय टाइमाव बयनिबो थाखाय बेयाव कम्पानियाव जेनेरेल मेनेजार जा बा हेल्पार जा सुपारभाइजार जा बयनिबो थाखाय 30 मिनिट्स आधा घन्टा मोनसे टाइम बयनिबो थाखाय ओंखाम जानायनि टाइमा नाथाय बेयाव ओरैबायदि जाहैयो 10 मिनिट्स सिगांनो थांगोन हमना ला 12:30 ओंखाम जानो थांनांगो बिसोरो 12:25 बा 12:20 सोरबा सोरबा आखाइ सुनानै होलाङो खालांनाया जेन केन्टिनाव ओंखामसो जोबलांगोन बा बिसोरो ओरैबायदि खालांगोन ना जेन हप्तासे ओंखामखौनो जायाखै ओरैबायदि माने अभद्रामि किसुमान खामानि मावो आरो बिनि उनाव जेब्ला थांदोंथ' थांदों आच्चा बाद दोन नोङो 10 मिनिट सिगां थांबाय कुनु बाथ्रा गैया फैफिनगोन ना बियो फैफिननायाव बियो जेब्लासिम बै लाइननि सुपारभाइजारा बिखौ बोखाङा बा एसे बुङा दै नोंसोरना टाइम जायाखै नामा उथिनो बिदि बुङागौमानि बिसोरो जनानै थाबाय थागोन उथिथारा ओरैबायदि माने मानसिफोर आरो जुदि बिसोरखौ हमना ला अभार टाइमा सानफ्रोमबो 3 घन्टा मावबाय दोङो आरो बिसोरनि खामानिखौ कमसे कम बै 12 घन्टायाव 2 घन्टा पार मानसि माने टाइम पास खालामो गतिके बिसोरखौ 2 घन्टा नांलायलाया जुदि बिसोरखौ बुङो थांनाय जेब्ला थांनो सम जायो अब्ला जुदि बुङोबाथाय जे नोंनि आधा घन्टा दिनै दाननाय जाबाय माने नोङो बहुत टाइम पास खालामदो दिनै खामानिखौनो मावाखै बिदि बुङोबाना खर' गुदुं जालाङो गावनि आधा घन्टाया माने ओरैबायदि इम्पर्टेन्ट आरो बै कम्पानिनि आधा घन्टाया माने 2 घन्टाया जेबोआनो नङा ओरैनो टाइम पास सादा नायै नायै सोरदोबा लेक्सार गायनानै बिसोरो टाइम पास खालामना खेदायो गतिके बेफोरबायदिबा ना कम्पानिया डेभेलप जागोन ना नोंनि कम्पानिया बारा रां हरनो हागोन कम्पानिया अब्ला नोंनो बारा रां हरगोन जेब्ला कम्पानिनि थाखाय नोङो एसे सानगोन कम्पानिखौबो एसे मुलाम्फा जानांगोन नोंथांनो जुदि 600 टाका सोरबा जुदि खामानि सानसेनि हाजिरा हरदोबाथाय नोंथाङा बे मानसिनोबो जुदि 600 टाकानिल' खामानि मावनानै होयोबा बिहा नोंखौ लानायनि मुलाम्फाया मा बे अखानायै गुबुन मानसि लागोन जोङो जायखिजाया जोङो हाजिरा खामला मावनायबाबो बा किसुमान बेफोरबायदि रां लानानै माबाफोर खामानि मावग्रा बा स्कुलफोराव टिउसन सिखायग्रा बिसोरो सब समावनो मोनसे बाथ्रा गोसोआव लानांगो जे जायनिफ्राय नोंथाङा हमना ला 500 रां लादो बै 500 रांनि बिनिमयाव नोंथाङा कमसे कम
800नि बिनो खामानि मावनानै होनांगोन बे जोंनि कर्तब्य जोङो जुदि सानो जे 500 रां मोनदो आङो 400निल' खामानि मावगोन आंहा 100 रां मुलाम्फा बिदि सानबा सोर बै मानसिनो खामानि होगोन बा जाय खामानि होग्रा मानसि बिया मा मुलाम्फा जाखो नोङो खामानियाव लानानै बेफोरबायदि साननो हानांगोन आरो सानथारनांगोन बिदि अब्लासो बै मानसिया जेब्ला माने मोनगोन हमना ला नोंथांनो 500 हरदो बियो 800नि खामानि मोनदो अब्ला बियो नोंथांनि फन नाम्बार लाखिनानै नोंथांखौ लेंहरनानै खामानि होगोन आमखा खामानि दोङो फाय आरो जुदि नोंथाङा बिदिनो थांनानै सादा नाना टाइम पास खालाम सोरहानावबा हमना ला हाजिरा मावनो थांदो आरो बिदि सादा नानानै लेक्सार गायनानै जुदि टाइम पास खालामनानै खुनु मथे एसे खामानि मावनानै फैदोबाथाय बे मानसिखौ सोर लागोन हाजिरा नोंथाङा लागोन माब्लाबा बेफोरबायदि मानसिखौ रावबो लाया थिग बिदिनो कम्पानिबानो दि कम्पानियाबो सोरनिबा आन्डाराव सोरबा मालिक दं बिहाबो बियो एसे बुरजा रां इनभेस्ट खालामदो बिनि थाखायनो माने किसुमान मानसिफोरा सानो दै कम्पानिनि खामानिखौलाय मा एफा गोसो होनांगौ कम्पानिनि खामानिखौबो गोसो होनानै मावनांगौ आरो कम्पानिनि खामानिल' नङा जायखिजाया खामानि नोंथाङा नोंथांनि न'खरखौ सालायबाय दङ बे रांजों जाय जायगायाव खामानि मावनानै नोंथांनि न'खरा सालायलांबाय दङ बै न'खरखौ अराय सम बै कम्पानिनि थ्रुयैनो जाथे बा सोरहानिबा न'खराव हाजिरा मावनानैनो जाथे बै न'खरखौ इसोरनिख्रुइबो बांसिन गेदेर होननानै साननानै लानांगौ मानोना बिसा नङाबानो बा बै कम्पानिया नङाबानो नोंथांनि न'खरा सलाया गतिके बेफोरबायदि खामानि जायगाफोरखौ सोरबा हटेल होदो बा सोरबा हटेलाव खामानि मावो जाय जि जायगायाव खामानि मावदो बे जायगाखौ इसोरनि जायगा होननानै इसोरनिख्रुइबो गेदेरसिन होननानै बे जायगाखौ सनमान होनांगौ आरो बे जायगाखौसो सिबिनांगौ बे नङाबानो नोंथांनि न'खरनि उदैया बुंनाय नङा नोंथांनि न'खरा आलाय सिलाय जालांगौमोन दिनै खिन्थु मा खालामनो एकदम बुजिथारा जेमान बुजायबाबो मा बुंनो आंथ' उपाय गैया बाध्य थेवबो माने किसुमानखौ सोबाना होनो लुगैयो आङो ओरैबायदि किसुमान दोङो लेबारफोर माने एख' दिमागावनो हाबा बिसोर जायखिजाया बुहुत गोलाव जालांबाय भिडिअआ आरो सोरबाफोर फैनो लुगैदोंबाबो आं एक्सुवेलि नोंथांमोनखौ मा बुङो बिदि बाहेराव फैस्लायस्लाय न'आवनो माबाफोर मावनानै थाबा मोजां बाहेराव फैनायाबो इमान मोजां नङा मानोना जोंनि दा दिना थांबाय आं सानदों बेयावनो रिटायार लानानै थांसिगोन ओजों थागोन दा खोन्थाया ओरैबायदि जाहैबाय न'आव थांबाबोथ' माबा मोनसे मावनांगोन आरो गोदो नै इयाव फैबाय नालाय दा इयावनो एसे सेटेल जानायखाय थांनो लुगैयाखै आरो बेनिखायनो इयावनो मावथाबबाय थानोसै नायनोसै मा जायो उनहालागै आरो जायफोरा फैनो लुगैदो नोंसोरखौ आङो बेखौनो बुंगोन जे बेयाव फैनायख्रुइ न'आवनो माबाफोर फिसा फिनला गोसो होनानै माव जेखौ मावोना बेखौ 100% गोसो होनानै माव अब्ला सानसे साक्सेस जाथारगोन जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे गोदानै जायफोरा आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।